जोंनि बयनिबो अनजालु प्रदीप ब्रह्म बिथाङा बेवहाय बाहागो लाहैदोंमोन एशियान गेम्सनि कैप्टन हिसाबै। ये गौरव की बात है। तो बडोलेंड से प्रदीप ब्रह्म जी एक समय एशियन टीम के कैप्टन बनकर एशियन गेम्स में इंडियन टीम के कैप्टन बनकर एशियन गेम्स में इंडियन टीम को लीड करके ले गया था। और इसके बावजूद भी यहाँ बहुत सारे प्लेयर पुराने समय से ही इंटरनेशनल खेले हैं। और आज भी मणिशरम नांदल से लेकर दुर्गा बोरो और बहुत सारे प्लेयर आज नेशनल इंटरनेशनल खेल रहा है। स्टेट और नेशनल के क्लब में यहाँ से बडोलेंड से बहुत सारे प्लेयर्स आज खेल रहा है। और यहाँ जो संतोष Assam versus Goa 76 नेशनल फुटबॉल चैंपियनशिप इसके जरिए हमारे नई पीढ़ी को प्रेरणा मिलेगा और आने वाले दिन में खुद को एक अच्छा खिलाड़ी, एक अच्छा फुटबॉल प्लेयर बनने के लिए मैं सोचता हूँ उनको बहुत ही एनकरेज मिलेगा। तो इसके लिए हमारे बडोलेंड के चीफ प्रमोद बोरो जी को मैं धन्यवाद ज्ञापन करता हूँ। आंगन मानव के चीफ प्रमोद बोरो बिथां को साबायखर बावदों जे बिथांनि नेशनल लेवलनि टुर्नामेन्टखौ बेवहाय फाथिनो हादों आरो बेवहाय जों बयबो बे नेशनल लेवलनि जे बयनिख्रुइबो देरसिन फुटबलनि टुर्नामेन्ट बेखौ जों दिनै नुनो हादों। जों मोनसे समाव सुब्रत गेलेनायावबो आसामनिफ्राय बे क'क्राझारनिफ्रायनो चेम्पियनशिपखौ मोनबोनो हादोंमोन। बेबायदिनो बिनियाव ब्रह्मनिफ्राय लानानै गोबां क'क्राझाराव फुटबल गेलेगिरि दङ। जेरै उदालगुरिनि कामेश्वर बसुमतारिनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबांथार प्लेयार जोंनि बे गासै बड'लेण्डनि गुबुन जिल्लानिफ्राय दङ। गतिके बेबायदि बेलायाव दिनैनि बे सन्टोष ट्रफिखौ बेवहाय खुंनाया जोंनि गोदान जोलैनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोबोद मोनसे थुलुंगाखांनाय होदों आरो इयुनाव साफा गावखौनो मोजां गेलेगिरि हिसाबै गायसननायाव आं सानो माखासे रोंगौथि माखासे आइडियाखौ होनो हागोन। तो आं गुबुन बाथ्रा बुंनो सानाखै। आं सानो बेबायदिनो आरो इयुनावबो जों माखासे नेशनेल लेभेलनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हायो जाहाथे बिनि थाखाय बड'लेण्डआ जेरावबो बयजोंबो मिथिजायो। जोंनि गेलेनायनि मुलुगाव गेलेथिलियाव बड'लेण्डआ बे सन्टोष ट्रफिखौ बेवहाय हस्ट खालामनायनि गेजेरजों सारा इन्डियानि बे फुटबल प्लेयारफोरनि गेजेराव मोनसे मोनथिजानाय जासिगोन आरो बेवहायदि फुटबल प्लेयारफोरनि बे मोनसे हा, बे मोनसे भूमि